उदालगुरियाव साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव गथ' थुनलाइनि सायाव सावराय मेल खुंदों। उदालगुरि जिल्ला एबसुनि मावख' जोहोलाव बालिराम बर' सावरायमा नब्लाङाव गथ' थुनलाइनि सायाव साहित्य एकाडेमिनि बानजायनाय आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि मददजों फरायसाफोरखौ लानानै गथ' थुनलाइनि सायाव सावराय मेल खुंनाय जायो। बे हाबाफारिया फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायनानै बेलासि 2 रिंगायाव थुंगियो। बे सावरायमेलाव बराय बिबुंथिनि गेजेरजों उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर'आ बाहागो लानाय आलासि आरो फरायसाफोरखौ बरायो। साहित्य एकाडेमि बर' बिफाननि सुबुरुन आफादनि सोद्रोमा बरुआकान्त ब्रह्मआ सामलायनायाव खुंनाय बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। बे हाबाफारियाव सावरायगिरि आलासि महरै डक्टर आदाराम बसुमतारी, धीरेन बर', नन्देश्वर दैमारी, हेलेन दैमारी, किरण बाला बर'मोनहा बाहागो लायो। बे हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी, गाहाय नेहाथारि पिथरगोरा खुंग्रा दैमारिमोनजों लोगोसे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन दखराफोरनिफ्राय सा 150 फरायसाफोरा बाहागो लायो। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे साहित्य एकाडेमि जथायै गथ' थुनलाइ मोनसे सावराय जथुम जों लादों आरो बिनिनो सिगां फुंबिलिनि हाबाफारि हिसाबै बे हाबाफारिजोंनो गथ' थुनलाइ सावराय जथुमजोंनो लोब्बा लाखिनानै जों जिल्ला आफादनि मोनफ्रोमबो दखरा आफादनिफ्राय फरायसा फरायसुलि जायफोरा थुनलाइ बिथिङाव माने खुब इच्छुक आरो आग्रह आरो बिथांमोन बायदि माने सायख'नानै लाबोना मोननै आयदानि सायाव जोङो थुनलाइ बिथिंनि हाबाफारि लादों। मोनसे खन्थाइ लिरनाय आरो लोगोसे बाथ्रा दान्थेनाय बादायनाय बे हाबाफारिखौ जों लादों दिनै आरो दिनै बिसेसकय जोङो खोब गोजोननाय मोनदों जे साहित्य एकाडेमिजों लोगोसेयै जथायै जों जिल्ला आफादा बे गथ' थुनलाइनि जि मोनसे सावराय जथुम बेखौ लानो मोननायनि खाबुआ बे जोंनि थाखाय खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। मानो होनोब्ला जोंनि ओनसोलफोराव जोंनि इयुन जोलैफोरनो जोंनि थुनलाइनि बिखय खोब गोथौयै बिथांमोननो बिनि कनसेप्टखौ बुजायना होनो आरो फोरमायना होनो फोरोंलांनायनि मोनसे बिबान जों बयहाबो दङ आरो बे बिबानाखौ दिनै जोङो लानानै मावफुंनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिखौनो जोंहा आफादगिरिनि मासि लानानै दैदेनदोंमोन साहित्य एकाडेमि बर' बिफान सुबुरुन आफादनि सोद्रोमा सार बिथां बरुआकान्त ब्रह्म बिथाङा मासिखौ लानानै दैदेनदोंमोन आरो बेवहाय सावरायगिरि महरै जोंहा दङमोन डक्टर आदाराम बसुमतारी सार बिथां, धीरेन बर' सार बेवहाय बाहागो लाफैदों, नन्देश्वर दैमारी सार बेवहाय बाहागो लाफैदों, किरण बाला बर' बाहागो लाफैदों आरो जोङो खोब साबायखर बावगोन जिखिनि गथ' थुनलाइनि बिखय जथेस्थिखिनि मोनसे कनसेप्टखौ क्लियार मोनसे गावनि बिबुंथिनि गेजेरजों होलांदों डक्टर आदाराम बसुमतारी सार बिथाङा आरो बेजों निस्सय जों फोथायो जों जिखिनि फरायसुला फरायसुलि लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ जों बेवहाय दिनै मोनबाय बिथांमोना निस्सय गथ' थुनलाइ बा थुनलाइनि बिखय मोनसे गोथौयै मोनसे बुजिनाय बिथांमोना हादों बेखौ जों फोथायो आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि जिथु थुनलाइ सोरजिनाया आरोबाव साबसिन मोजां मोनसे लेभेलसिमहालागै आरोबाव जोंनि लाइमोनफोरा थुनलाइ बिथिङाव माने खोब गुरुत्वपूर्ण भाबे खामानि मावलांगोन दावगालांनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों।